मादिया बानायदों बे मादिनि माला सोर मादै सोरानि गालानि मादै नोंथाङा लोंनानै माबायदि मोनदों एसे मा ओंख्रि एसे फोरमायदो लोंनानै माबायदि मोनदों नोंथाङा दिनैनिफ्राय लोंला गाइस बोरैबा मोनथारदों आरोना ओमफ्राय थिंख्लां जानो नागिरदों बाबुमोन थिंख्लां जाबाबो खर'आ नोंना एसेबो मोजां मोनथाराखै नामा ओरै मेगनजों सिथाबफादों आरोना गाइस आरो मोजां मोनाखै लोंनानै नोंथाङा खाबबेसे लोंनायमोन नौ गिलास नौ गिलास बा नौ माजों लोंनायमोन नोंथाङा मा होनो बेखौ आच्छा बे खांनाय मुवा बेसादजों लोंदोंमोन मा खांनाय मुवा बेसाद बेलाय फुंखा आरोना ओमफ्राय बेदरजों अमा बेदरजों ओमफ्राय माइब्राजों दामानो फेखादों गाइस ओमफ्राय नों आखायाव मा लादों दा थिंख्लां नै खर' साखानायनि दासो सिखारना दों गाइस हरनि ओमफ्राय माइब्रा लोंनानै ब्रा सोरनाव लोंनाय नोंथाङा माइब्राखौ सरत बरक'थासिनाव लोंदोंमोन गाइस ओमफ्राय दा थिंख्लां जाबाबो देहाखौ मोजां मोनाखै ओमफ्राय दा सोरनिखौ मोनजाबा मोजां मोनगोन मिथिया आरो गाइस सोरनिखौबा जागोन नामा नोंथाङा मोनजाबा जागोन नारेंफोरखौ बिमानिखौ मोनबा जागोन ना जाया थोद माथो नोंखौ जानानै फैनाय नुखादों नोंब्रा बेलाय बेखौ सोर बानायनाय बेखौ मादैया बानायदों बे मादैनि माला सोर मादै सोरानि गालानि हिनजावा मादैया बानायदों आरोना बेखौ ओमफ्राय मोजांखा मालायना आच्छा बानायनाय आरोना जानाया गोथावबा गोथाव माय ओमफ्राय नों लोंनानै माबायदि मोनदों दिनै बोरैबा मोनदों माबायदि बोरैबा इन्टारेस्ट गैयै मोनथारदों आरोना गाइस ओमफ्राय आरो नोंथाङा मोनबा लोंबावगोन ना लोंबावा लोंला लोंमारला नै खर'फ्राबो फिजोबखानाय गाइस नायनि खुगाफोरखौबो माथो थिंख्लां गाइस थिंख्लां बोरैबा जादोंना बेनिखायनो थिंख्लां सोसोमदों आरोना थिंख्लां सोसोमबा माबायदि मोनो बोरैबा अहानाय मोनो आंगायनाय अहानायसो न' स्पेसियल